खुलुमखा जतनानो जों दिनै 10 मजलिसपुर एसेम्बली कन्स्टिट्युन्सि नंगै कायसा बाइक लिथा थाङै दङ जों वाइट टेप बाय लय जिजाक जों जतना साइमानो जों अरसिमिया बेबाक थायोनो जों बाइक लिखने चेंजाक अलरेडी दिनै मान्दाय ओङै दङ सिमना ओङै दङ बहायनो जों 10 मजलिसपुरनि दिनै गोबां सिगलार दङ बिसेसकै वाइट टेप रक जों दिनै जे बसकान जे दिल्ली अभियान आपनो अवेयरनेस खायनानै प्लास जे मेन डिमान्ड जे मेन इशू सिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड आपनो जों तेबो बुनिबो सान कथारखौ फुवारनानै नगर नगर सगैरनानै गामि गामि सगैरनाबो जों बाइक लिखाया थाङै दङ आंबो को कजारा मुसुंगो जों थानजान बिसिंतै सिन जे डिमान्ड ग्रेटर त्रिपुरालेण्ड जों टुबनाय सिन बबाग्रानि नासिक मं बा सिन बबाग्रानि जे लिडारशिप निंगै आबागा आं जतन को कजारो दिनै मिडिया थरतै ताबो को सिन तेरमथाव जारा फायाखौ आ रिक्वेस्ट खायो कयो सिन बबाग्रानि निंगै थानजानि मारि निंगै फाइलायदि जों कजा कुफुर खखांना जराया जों थानजां सिन 1 लास्ट फाइट सिन पाइथाक जबा ग्रेटर त्रिपुरालेण्डनि बागै जों जमा खायनाय हामबाय बाय तिनी 10 मजलिसपुर ब्लॉक नि अंडराव सिनी बाइक रैली विशेष क्लास सिकलारक नर नुकबाय खाना खूब उत्साह वातै न वातै हियावै तिनी फैलेका कारण जातिनि संग्राम मान थाइना आदाय खायनानि संग्राम न वातै हिनि तै जों तै आसुक तंलिया आबम बागै सारा त्रिपुरा राज्य चलि दङ दिल्ली अभियान थानायनि सिगां सारा त्रिपुरा सिनि बाइक रैली पाइ थानाय आबम परे जों दिल्ली रवाना थानाय आबम बागै ताबुक जे बररक ताबुक ब ग्रेटर त्रिपुरालेण्ड पयतासाय रक बरनो जों ताकबो गबगो नर फाइदि जों ग्रेटर त्रिपुरालेण्ड तुबनाय ग्रेटर त्रिपुरालेण्ड जों तुबियासा तै रेस क्रिकेसिनि कुन रेस तंगलाक सिनी सारा त्रिपुरा गनाङै सिनी এই যে গ্রেটার त्रिपुरालेण्ड आंदोलन चेंगि रिजाखा एवं तै थागलिया जे ताकबो आईपीएफ हिनि तंगनाय रक कांग्रेस बीजेपी हिनि तंगनाय सिगला चालाय रक बरनो कबगो नरग जातिनि संग्राम फायै नरगबो सरिकिं खायजिदि जों आसा खायो सिनो बाइक रैली सक्सेस होनाय एवं गाहाम फोरोंथायनि पाइनाय जों आसा बिसार दारगिनो आन किसा कक साबानो पाइरिखा जतन हामबाय जों दिनै माधव निसिमि सुरखायै माधव दै थाङै माखुमाय गामि गावै एनआईटी गावै बिश्राम अम्परे पुयासान पारङै चारगुरिया बिसिति थाङै जों चम्पनगर दै फायै चम्पनगर दै फाय बिनापानि दै हाबै अम्परे जों पश्चिम बर्जराव काचिनि फिनिशिं जों एंखौ खायगा फरक बुसुरक प्रथम लायगा दिनै नरग जागा बाइक अ जागा दमा 150 नि बाइक नो दङ तेबो वातिन बाय खसाय दङ किन्तु वातिरकनो तिनि सिक्लारक मेजनै तेबो बुरुं बाइक फाइ दङ तिन बाइक रोङै दङ जों साइमन अ जागा जों 150 रमै दङ किन्तु 200 बाइकिं थानाय तै स्रापतन बिसिङनो वातिनो मेजनन बागै तिनि सिक्लारक तै तिनि हानो मानन बागै तिनि सिक्लारक सब जमनो जों बसकां दंनाय जों यासाक तिनि हानो थांना बागै तिनि गेटा त्रिपुरालेण्ड